समायना न' ओरैबायदि लाक्जारि खालामदों आरो ओरैहाय बिराद मोजां जिरायनानै थानो बेलासि समफ्राव गोजोन सुदेम ओरै जिरायग्रा दंजोबखायो हरै केबिन थाबाय। हेलो एभ्रिवान, दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायहरलायबाय लोगोफोर। ओमफ्राय दिनै दा एसे बेरायफैदों फिनजिलिं रेजर्टआवहाय। रेजर्ट मानि हमस्टे आरो। ओमफ्राय ओरै सराइबिलनिफ्राय फैयोबा बे लामा रायमना रड जाहैबाय। ओमफ्राय ओरै नैबेजों सिदा थाङोबा रायमना नेसनेल पार्क मोनहैगोन आरो। ओमफ्राय रेजर्ट माबायाथ' हमस्टेयाथ' नैबेनो, बेजों हाबनांगौ मेन लामानि सेरजोंनोखा आरो। सानजा सराइबिलनिफ्राय फैयोबा लामानि सानजा जागोन, ओमफ्राय रायमनानिफ्राय फैबाबो ओरै माबा जाखागोन आगसि। ओमफ्राय सिङाव हाबैनोसै, जायगाखौ देखायनोसै माबायदि। जोंबो दिनैसो फार्स्ट टाइम फैदों, नायलांबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोसे लाइक साबसक्राइब खालामनो दाबाव। नायलांदो होमबा लोगोफोर, लामानिफ्रायनो देखायनोसै। फैदो सिङाव हाबैनोसै। मेन गेटआ बेनो आरोना, लामानिफ्रायनो नुहुरखागोन मेन गेटखौ। नायबानो जाबाय, ओरैबायदि समायना खालामखादों न'फ्रा। बैनो खाथियाव देखायहैनोसै आं। समायना न' ओरैबायदि लाक्जारि खालामदों आरो ओरैहाय बिराद मोजां जिरायनानै थानो बेलासि समफ्राव गोजोन सुदेम ओरै जिरायग्रा दंजोबखायो हरै केबिन थाबाय। मा मोनो नायनि। नायदो, बेफोरनोसै ओरैबायदि समायना खालामदों न'फोरखौ। सारिगिदिं नायदो। ओरै उन्दैफोरखौ लाबोनानै टाइम स्पेन्ड खालामफैनो हायो। गेलेग्राफोरबो दंजोबखायो। ओरै केबिन थाजोब्बाय। एसे नायनोसै खाथियाव। नुबायना लोगोफोर माबायदि खालामदों, ओरैबायदि समायनाखा। नायबानो जाबाय। फिनजिलिं रेजर्ट रायमना। जोंबो दिनैसो फार्स्ट टाइम बेरायफैनो हागोन लोगोफोर बयबो। ओरैबायदि समायनाखा। फुरा लाक्जारि हम। बिबार बारिजों न'जों जायगाजों बिराद समायखादों आरो। नायदो। गेलेलांनो हागोन बयबो। मोजां जायगाया, थिगैनो दं। बयबो फै, नायफै, बेरायफै। मा जानो गोसो मोनजोबखागोन।
पेन्जिलिन रिजर्टनिफ्राय ओंखारबोबाय जोंहा ओंखारनानै दा माबायाव बेरायबावनोसै बहा बेरायनो संकसआवहाय एसे गिदिंलाहैनोसै मा खालामनो दा बेखौनो एसे देखायनोसैलाय संकसखौनो नायबानो जाबाय लोगोफोर जायगायाथ' बिराद मोजां नैबे रिजर्टआ बयबो बेरायफै जोंबो मोजां मोनदों दिनैसो फार्स्ट टाइम फैदों जोंबो ओरैबायदि मोजां जायगाफ्राबो आराम गथ'फोरखौ लानानै टाइम स्पेन्ड खालामफैनो हायो गेलेग्रा दंलाजोबखायो आरो जानो गोसो मा जानो मोनजोबखायो बावनो रेस्टुरेन्ट दंखायो होमबा थौदो जोंजों लोगोसे फाइनालि सौफैबाय संकस रायमना संकसआव ओमफ्राय बावहाय दाख्लैसो मेला जाखांबाय बाथौ मेला बे जायगायावनो ओरैजों दै थाबाय संकस दै दाबो बिराद बेरायफैयोथ' दङ मानसिफ्रा खन्द' खन्द' मालाय मोसालायदों पिकनिक जाफैलायबावदों दाबो बिराद मोजां जायगाया एसे बेखौनो देखायनोसैलाय जोंबो ओरैनो बेरायला फैबाय मोजाङानो जायगायाथ' बार थान्दा गुसु आरामनो दसे बावनो जायगा नायलाबायनानै थांसै नायबानो जाबाय बेफोरनोसै जायगायाथ' संकस पिकनिक जाफैग्रा जायगाफ्रा बेनो ओरै हाग्रा थाबाय बिनो बाव बेरायफैनायजों लोगोसे जुनदुवार बेरायहैनो गोसोबा बेरायहैनो हागोन जिपसि मोनजोबखायो फन हरबानो दखान दङ खाथियाव दखानाव कन्टेक्ट लाबानो जायो अब्ला मोनजोबगोन दाख्लैसो मेला जानानै थांखांबाय बाव मानसिफ्रा फैयो दाबो नै सिख्लाबो बेरायफैदों ओरै मोसादों ओमफ्राय बास गंसे दंफैलायबावोसो बेसेबा गोजानावसो दैयानो फिसा रानजोबथारबाय नै संकसनि दैया बिराद फिसा जाथारबाय